Hai लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आरो बयखौबो आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय जाबाय। आं दा नै बेयाव दंफायोमोन आरोना सासे लोगोखौ नेगासिनोमोन आरोना बिथाङा फैयाखै आरो दाबो मेरगानि हाबायाव थांगोन आरोना ओमफ्राय थांनानै दा मा खामायनाय जायो एसे आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ब्लगखौ सानाबो गैला आरोना बे मोनाबाय सानावथ' जों भिडिअ खालामनो हाया आरोना खामानि मावनानै बेस्थ' थायो आरोना बेनिखायनो नोंथांमोननियाव बुंदों आरोना खोन्थादों सानाव बिदिनो भिडिअ लाबोनो हाया आरोना खामानि मावनानै अब्ला नायलांबाय था आरोना नोंथांमोना जोंनि थांनायखौ आरोना मा खालामो मा मावनाङो मैयाथ' अलरेडि खुन्था गायना गारबोखाबाय आरोना जोङो ओमफ्राय दायो नायलांदो आरोना नोंथांमोना बोरै फाइनालि बे गारि ड्राइभारखौ लोगो मोनबाय आरोना लांफैग्राखौ औ ओमफ्राय दा नायलांबाय था आरोना नै मोनानि लामा जेबो खायासै माबाबायदि सलायो आरोना खारलायनाय दायो फाइनालि मोनथारसिगोन आरोना खावखायो हाबा मोनामखादों आरोना हाबा नै हाबलांबाय जों गेटथिं हाबा मोनामलांबाय दं फाइनालि जों दा नै बेहाय बरायनाय थाबाय गोजोन्थों जेबो ताकलिफ जाबोआसै ना फैनायाव जेबो जाबोआसै ओमफ्राय नै दा बनायखाङाखै आरोना नै फाइनालि बरिया जिरायफै नों गय जाग्रो गयबो दङ आरोना नै इयाव गय फाथै गय जानोसै आरो ओमफ्राय नै सुनिखौ माबायदि देयो आरोना फाथैयाबो हाखावनाया जेब्ला नों मिनियो सिरि मोनो आंनिया सुनदाल दना यामे दे जिराय सुन इउटिउबार फैदों मिस्ट्रि फाय बियो मिस्ट्रि आरोना नै एसेबो दोगासिनो सिलिं मेरगानि हाबा जाबो ना इटिया मेरगानि हाबानि अमा गोदादों आरोना मेरगानि हाबा गोदाग्रा पार्टिफ्रा गोदाग्रा आरोना बिसोरो अमा मेरगानि जों बाल्थिङाव सोबाय आरोना सुगासिनो आरोना खै केजि जागोन मिथिला अमाया माब्रै आरोना पार्टि मोनसे आरोना जों पार्टि मोनसे गोदागासिनो दं जों पार्टि मोनसे गोदादों